आखाय हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि बियो नोंखौ गसायनाव बे जोनोमाव खेबसेल' बबेबा गोजान रायजोआव आगान सुरलांनो थांखिनि दङ आं नेनानै आंगोनिनो बे जिउनि लामायाव बिखाया गेंखानाय रावनिबो नङा नोंनि थाखायल' खन्थाइ लिरो बेवहाय दङ नोंनि गुमुर आखाय नोंनि आखाय हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि बियो नोंखौ गसायनाव बे जोनोमाव खेबसेल' ट्रेन में रखा तूने मेरी कोई गलती नहीं। किधर है वैसे खाने का? उधर है। Aku